हेलो एभ्रिवान, आंनि दिनैनि कन्टेन्टआ गसाइगावनिफ्राय कक्राझारसिम लामा माबादि अन्नानै नायलांदो। बेयो गसाइगाव टाउन। गसाइगावखौ दाबो बाराखै, जागायजेनबाय। गसाइगाव बङाइगाव बेंगल थांग्रा लामा बास स्टेन्डनि अबस्था। बेंगल बङाइगाव थांग्रा
हाइवेजों गिदिंबाय हाइवे मोनबाय बेजों हाइवे थांबाय थाबाय सिदा बै अट' थांनायजों बारस'नसै भावरागुरिजों ओरै सिदा हाइवे थांबाय थाबाय बङाइगाव ओरै बेजों भावरागुरि लामाजों बारस'बाय क'क्राझार अन्थाइबारि बाजार भावरागुरि बाजार मोननोसै भावरागुरि बाजार दालां भावरागुरि मोनबाय
क'क्राझार साइन्स कलेज मोनसे मोनबाय अडिट'रियाम साइन्स कलेज क'क्राझार। भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय दे बिदिबा साइन्स कलेजाव जोबथा आं स्टेनाव ओंखारहैनोसै। बाय बाय। Bye bye Kokrajhar. Sampai